आच्छा लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ? दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय जाबाय आरोना। आं दिनै मोनसे साइड भिडिअ लाबोदों आरोना। बिराद गोसो जानानै खस्थ'यै लिरनाय आरोना साइरिखौहाय दा आवरायनो आखायाव लाबाय आङो। दायो आवरायसिगोन आरोना। लोगोफोर नोंसोरो जायखौहाय मोजां मोनो बेखौनो प्रप'ज खालायसेयावबो नोङो जुदि एक्सेप्ट खालायजाया अब्ला नोङो गोसोखौ दुखु मोनो ना, गोसोखौ दुखु मोनो। अब्ला नोङो जेननानै दाथा। नोङो बार बार प्रप'ज खालायबाय था बेखौनो जेब्लासिम बे एक्सेप्ट खालाया अब्लासिम नोङो बार बार प्रप'ज खालायबाय था, बार बार प्रप'ज खालायबाय था। नोङो सानसे समावहाय जाफुंगोन। बुस्थुखौ हाया नोङो लाइफआव नाजाबाय था। नोंना सानसेबाबो बे खामानिया जाफुंगोन लोगोफोर। नोङो गिनानै लाजिनानै थानो नाङा। जाय मानसिखौ नोङो फसायदों बे मानसिखौ नोङो प्रप'ज खालायनानै लानोबा नोङो गिनो नाङा। नों गोसोआवहाय दाद थानांगोन आरोना। दिनै आं प्रप'ज खालायबाबो एक्सेप्ट खालायजायाखै होननानै नोङो गोसोखौहाय दुरबल लानानै थानो नाङा आरोना। नोङो ट्राइ एगेन, जास्ट ट्राइ एगेन। हायिखौहाय हाहोनाय माने नोङो हायै बुस्थुखौ हाहोनाय। थारमाने नों नाजायोब्ला लाइफआव नों नाजायोब्ला गासिबो बुस्थुआनो जाफुंजोबो। बेनि थाखायनो नोङो गासै बुस्थुखौनो जेननानै थानो नाङा। बेनिखायनो नोंथाङा जाखिनि खामानिखौ मावनो लादों बे खामानिखौ साक्सेस खालायबानो जाबाय आरोना। लाइफआव नों नाजानाय थायोबा गासिबो बुस्थुआनो जाफुंजोबो लोगोफोर। दे बिदिबा गाइस दोनथ'बाय हो। गुड नाइट, बाय।